खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 मे 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफ्लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो दिनै बांनो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन जायखि खामानि मावनो दिनै मोनफ्रोम खामानियावनो जाफुंसारनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिदा फंबायजों गोरोबनो रोंगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै गोजोननाय फैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन
गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैलांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरजोंबा एना एनिबो नाथाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोदान खामानियाव नाथाय आखाइ होजेननो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन नखराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावलांनाय खामानिफ्राव मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि जेंना जेंगोनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहा जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनिबो गोहोम गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागौ बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन
गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।